Hai लोगोफोर नै जोंहा बैसागो मागिनो नागिरदों दिनै सिख्लाफ्रा नै दंबावो माखासे नै बे मोसागासिनो अरांसो मानसियालाय नै सिगां मोसाग्रोनोसै ओइ मोसानांगौ मा बक्स लानांगौ दे होमबालाय ओइ लानानै मोसाबा साबसिन जायो अ माथो थ' बख'नाङा बे गोमग्रा नैथिं गोमो अ इदि लां दे फैदो नै सिख्ला माखाया लाखिखादो बबावबा खारसिगोन Rumahnya saja. Gede. Ayo lu mau nang kotor. Ngelala kelai. Ayo sih ketemu gua. Ayo yang mulai. Udah kah? Ayo gua ketemu gua. Sudah. Này chứ lúc bây giờ cô thâu thật rồi vào lưng ấy mua sấy đó बैसागो nih. Musa bergenai jay. Musa mau guman. Udah. Video. Karena naik dong, bisa gaul nih, cuma kebetulan naik. Keren ya. Selama.
दोनलायबावनो गोसो गैया गैया मोसानाय ओंखारदों हरबिखौनो नायख' मडेल लोंदो थावा थावा आं गोथाव मोनदों जाम्बिफोर फाग्लाफोर malah building aja mau tang jawai deh. Ah, gojo lubang lah. Ah, gojo lubang lah. Gojo wow. Insya Priscilla bre. Gần bị khai áo nâng thơm. Ekip polisi benjang nâng cậu plong hay dược gần. Bị khai áo nâng cậu plong hay dược gần. Nơi thanda, lengno lugasnya thanda lugasnya. Nơi लोगोफोर 20 जोनो 14 केजि एथ'फ्लासे आरो नै हाद्रि गफंजोबखाबाय माखासेबार थांग्रोजोबबाय जोंल'सै नै अमाया जा बुरजा जाबाय जोंना ओमफ्राय बै मेजेमखौ बोखांगासिनो सावनो होननानै नै इथिं होजोबखांदों साबैसे सावना जागोनलाय दा बुरजा सावगोनब्रा गासिनोबो माने ओमफ्राय हानानै हाबायब्रा हाफ्लेबाय निलम गैया ने